नोंथांमोना नायगासिनो आंनि गामियारि सोलोंसालि YouTube चेनेल। आङो दा नोंथांमोननो दिन्थिनो लादों जोङो फट'खौ थाम्बनेल बानायनानै बे फट'खौनो बोरै भिडिअ बानायो आरो बिनि गेजेरजों जों मेथाइखौ बोरै एड खालामो बिनि सोमोन्दै फोरमायगोन। मोनसे फट'खौ आं अपेन खालामना लानि। मोनसे थाम्बनेलखौ जोङो बोरै बानायोना जोङो बे थाम्बनेलखौ बोरै बानायो जों थाम्बनेलखौथ' बानायखांखाबाय नङा होमबा? थाम्बनेलखौ जों बानायखांबाय। दा जों बे थाम्बनेलखौ जों बोरै भिडिअ बानायगोन बिनि सोमोन्दै फोरमायगोन। जोङो थाम्बनेला जों बोरै बानायो बिनि सोमोन्दै जों सिगाङावनो रायलायखाबाय। दा जोङो बे थाम्बनेलखौनो जोङो बोरै भिडिअ बानायो बिनि सोमोन्दै एसे फोरमायनो। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे साखाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होदो। थ' आङो मोनसे एडिटिं सफ्टवेयारखौ अपेन खालामना लानि। आंनाव मोनसे एडिटिं सफ्टवेयार दं, फिल्मरा। नोंथांमोना बेयाव बायदिसिना फिल्मानो जा एलबामानो जा बेयाव एडिटिं खालामनो हायो, नाथाय नोंनो ग्राफिक्स नांगौ जायो। आंनाव दा लेपटपसो, ओमफ्राय आंना बारा गिदिरनि ग्राफिक्स गैया, बिनि थाखायनो आंनाव इसिबांखिनि खामानि मावनो हाया आरो। ओमफ्राय फिसा फिनला खामानिफोरखौ आं मावो बेयावनो। होमबा आङो फट'खौ एड खालामनोसै। कन्ट्रल I थुनानै आंना फट'आ डेस्कटपाव दङ, नैयावनो दं। बेखौ आं लाबोबाय। फट' आरो दाना मेथाइखौ लाबोनांगौ। आं मेथाइखौ लायनो थांसै। मेथाइआ आंना माबायावसो दङ, फनावसो दङ। फननिफ्रायसो लाना फैनांगोन कपि खालामनानै। मेथाइआ गोदोनि देंखो आरो बेफोरो। ओमफ्राय दा बे मेथाइखौ आङो मेम'रियावसो दंमोन ना फनावसो दंमोनथाय। नै माबायदि मुहिगोनां नोंनि महरा। आं गामियारि सोलोंसालियाव दोनबाय। बेखौबो कन्ट्रल I हमनानै भिडिअ दङ मेथाइआ, ओमफ्राय सार्च खालामनाय आं मेथाइखौ एड खालामबाय। बेखौ एड खालामबाय। दानिया जोङो फट'खौ लाबोग्रोबाय। खामानिया मोनसे जाबाय। बिनि उनाव दा मेथाइखौ लाबोनांगौ। मेथाइखौ आं लाबोबाय, मोनसे एड जाबाय बियो। फट'खौ लाबोबाय। दा जोङो नैबेयाव जोङो बेसेबांखिनि लेयारा सहैना दं बेखौ जों नायनो हायो। मेथाइआ बेसेबांखिनि दा नैबेसिम दंफैयो, नै खनाखै नायनि बे खनासिम दंफैयोना। होमबाना जों बे फट'खौ नैबे खनायाव हमनानै मोनसे सिन रुल ओंखारदों, बेजों हमथाबनानै माउसजों थुथाबनानै जों बोना लाना फैनानै बे मेथाइजों समान खालामना होबाय। जों मेथाइखौ समान खालामना होबाय। बेखिनिया जाबाय। बिनि उनाव जों बेखौ एसे जुम खालामना लानानि, मानो होनबा जुम खालामना लानो हायोब्ला जोङो इडिट खालामनायाव मोजांसिन जायो, नङा होमबा? दा जों आं प्ले खालामना नायनि एसे प्ले खालामना नायनि मेथाइखौ। जे भलियाम बेखिनिखा। आङो एसे बारायना होनि नैबेखौ, बेखिनि आरो। दा जेबो मावाखै बेयो, नङा होमबा? ओमफ्राय जोङो बेयाव दा ट्रेनजेक्सन नङाबा इफेक्ट होनांसिगोन आरो जों बेयाव इफेक्ट होनांगोन जोङो। होमबा आङो नैबेखौ मेथाइखौ एसे भलियामनि लेभेलखौ एसे बारायना लानि माने। जाबाय। ओमफ्राय जोङो दा इफेक्ट होनो ट्रेनजेक्सन होनांगौ गैया, बेयाव जों इफेक्टसो होनांगोन। इफेक्ट होनि जों इफेक्ट होनि मोनसे सेलेक्ट खालामना नायनि जों इफेक्टखौ माबायदि नुयो, नङा होमबा? बेयाव माबा मोनसे नुदोंना? बेयाव माबा मोनसे खारगासिनो, नै बेयाव बिदि खारगासिनो। होमबा बे मोनसे इफेक्ट जाबाय, नङा होमबा? आंबो बेखौबो एसे फिसा खालामना लानानै बेखौ बोनानै होना होयो। जाबाय बेखिनिया। दाना जोङो लाइटिं खालामना होनि एसे जोङो लाइट थांबाय थानाय एसे खालामना होनि। लाइट फैदों, बेखौ जों होना होनि, बेखौ फुल खालामना होनि। जाबाय। दा बेबायदि जोङो माखासे फट'खौनो एलबाम बानायनो हायो आरो। बे मोनसे जाबाय। ब्लार फाइलखौ होनानै
आरो नोङो एकदम गोदोनि बायदिबो खालामनो हायो, फिल्म ओल्ड फिल्मनि बायदिबो खालामनो हायो। ओल्ड फिल्म एकदम बेबायदि आरो जोंनो बेखौ नाङा। बेखिनियानो जोङो बेखिनिजों ट्रान्जेक्सन खालामनो हायो आरो एलिमेन्ट्सफोरबो होनो हायो नोङो। आंनाव एलिमेन्ट्स माखासे डाउनलड खालामनाय दङ। जोङो एलिमेन्ट्सफोरखौ बोरै डाउनलड खालामो बिनि सोमोन्दै आङो नोंथांमोननो भिडिअ बानायगोन साननैसोनि उनावनो। जोंना भिडिअआ जाबाय बेखिनियानो नङा होमबा? आङो दा बेखौ एक्सपर्ट खालामनोसै। नोङो समाननो दाननांगोन। आं बेखौ दा एक्सपर्ट खालामनोसै। बेखिनिया जाबाय। बे जाबाय। बेखिनिया मेथाइया जाबाय आरो दा आं बेखौ एक्सपर्ट खालामनोसै। आरो नोङो मोनसे होनो हायो लासै नुबोनाय ट्रान्जेक्सनाव इफेक्टआव हाबनानै नोङो ट्रान्जेक्सनाव थांनानै नोङो इफेक्ट्सखौ होनो हायो। नैबेखौ मोनसे इफेक्ट्स दं, बियो लासैनो स्लाइड ओंखारबोनाय आरो बियो डिसल्भ होनांगौ। बेखौ स्लाइड ओंखारबोगोन बियो लासैनो। बेयो नै नोङो बेखौ होआलासिनो नायदोंमोन आं खनसे लागोन क्लाब ओंखारबोदों बियो नैबे। ओमफ्राय बेखौ होयोबा नोङो फेडखौबो होना नाय, नों लासै फैगोन बियो नैबे बिदि जागोन आरो। आङो एक्सपर्ट खालामसै। आं सेभ खालामबाय फाइलखौ। बेखौ आं एक्सपर्ट खालामनोसै आरो नोङो रेन्डारिंबो मारिनो हायो बेयाव। नोङो रेन्डारिं मारिबा बेसेबां टाइम नांगोन? गोबां टाइम नांगोन बेखौ रेन्डारिं मारिनो। ओंखायनो आङो रेन्डारिं मारिला। रेन्डारिं मारिबा आरो बेस्टसिन जायो भिडिअआ, नाथाय आंनो एसेबां कुवालिटिनि भिडिअ नाङा नङा होमबा? बिनिखायनो रेन्डारिं मारिलायनो दरकार गैया। आङो बेखौ केन्सेल खालामबाय। बिनि उनाव आङो एक्सपर्ट खालामना होनोसै। एक्सपर्ट खालामनायाव नोङो सेटिंआव थांनांगोन। नोंनो खम एमबि नांगौ। आंनो 720 to 420 बेखौ नांगौ आंनो। ओमफ्राय बेटाराव दोन एक्सपर्ट खालामनाय समाव। ओमफ्राय नोङो एमबिखौ नायदो बेसेबां जादों। 100 एमबियावनो दंबावोसो नङा होमबा? MP4आव दोननांगोन नोङो। ओमफ्राय बेस्ट कुवालिटिनि बिनि खोथा थाहैबाय। 720 to 480 बेखिनियावनो दोननोसै एक्सपर्ट। बेखिनिफ्राय खमायनाय नंला। बेखिनियाव दोनबाय। 85 एमबि जाबाय। आङो एक्सपर्ट खालामना होबाय। जोंना कमप्लिट जाबाय बियो एक्सपर्ट खालामनाया। दा जोङो टारगेट फाइन्ड खालामनोसै। टारगेटआव नायनो जोङो प्ले खालामना नायनि भिडिअखौ माबायदि नुदों नङा होमबा? प्ले खालामना नायनि आं। बिदि नुबायना? बे मोनसे भिडिअ जाबाय आरो। दहाय जोङो ट्रान्जेक्सन होदोंमोन ना बे नै लासै फैदों बियो। मोजां गोसो नैबे लासै फैदों बेबायदि आरो। जोंना बेयो भिडिअआ कमप्लिट जाबाय। आं बेखौ दानबाय। जोंनिया बेखौ क्ल'ज खालामनोसै। जों बेखौ सेभ खालामबाय नङा होमबा? बेखिनियानोमोन।